मिनिखो दे। सारखौ निसय गोबां मानसियानो सिनायो जानो हागौ, बेखायनो आखाइबो गोबारै खुंबाय। फैनायनि थाखाय साबायखर थाबाय। जोंजों लोगोसे दङ। केमेराया जुम खालामनोलै दाङैलै सोरबा केमेराखौ। जोंनि गेजेराव गोजोननाय रादाबखौ लाबोनो सारनो टाइम होनाय जाबाय। 97थि एनुवेल कनफारेन्स बिबिसिनि। दा बेवहाय दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बे बोसोरारि कनफारेन्सनि खुंफुं आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, बिबिसिनि दैदेनगिरि नोंथांमोन, दिनै बे मोनाबिलि समाव बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बयजोंबो सिबिजानाय सासे गागि दैदेनगिरि, जोंनि आथिखालनि इएम रेवरेवा नार्जिहारि बिथां, जोंनि सासेबाव इएम रनजित बसुमतारी बिथां, एमसिएलए, लोगोसे बिथाङा पलिटिकेल सेक्रेटारि टु चिफ माधब चेत्रि बिथां आरो बेवहाय बाहागो लानो हानाय गासैबो गेदेमा नोंथांमोन, ओनसोलनिफ्राय बाहागो लानो हानाय आइ आफा, रायजो राजा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, दा बयनिसिमबो आङो बे समाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो बे मोनाबिलि समाव बे गिदिरथार कनफारेन्सनि हाबाफारियाव दान्दिसे सम नोंथांमोनजों मोगा मोगि जानो खाबु होनायलाय आं इसोरनि खाथियावबो रोजा रोजा साबायखर बावबाय। दा अबंलावरिनि इसोरनि अननायावनो दिनै नोंथांमोननि खाथियाव आङो बाहागो लानो मोनदों। आङो मिजिं थिदों बे सानथामनि हाबाफारियाव गोबां ओंथि गोनां, मेहेर गोनां बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन। इसोरनि माखासे बानिफोर, बोसोनफोरखौ नोंथांमोना बयबो बाहागो लानानै सावरायनायजों लोगोसे, खोनासंनायजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय गोदान जोलै, जायफोर निउ जेनेरेसन, जोंनि इयुथफोर, स्टुडेन्टफोर, बिथांमोनखौबो जोङो गोथार लामाजों दैदेनलांनायाव माखासे हाबाफारि लानो हागोन आरो बिथांमोननि गोसोखौबो गोथार खालामनो हागोन, आं बेखौ मिजिं थिदों। जोंनि दैनन्दिन जिबनाव, सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां चेलेन्जेसफोर फैयो, गोबां जेंनाफोर फैयो आरो बैफोरबायदि समाव मालाबा जों हारसिङै गोथों लामाखौ जोङो संनो हाया जायो एबा गोथों लामाजों आगान सुरनो हाया जायो। जोंनि मालाबा थांखिफ्रा दिंग्रायनो नागिरो। दा बैबायदि समाव इसोरासो जोंखौ मोजां लामा दिन्थियो। दा बिनिखायनो जों बयबो जोंनि जेसेबां बेस्थ' जाया मानो, जेसेबां जोंहा जेंना थाया मानो, अबंलावरिखौ सिबिनाय एबा अबंलावरिखौ गाबज्रिनाय, बेवहाय जोङो मालाबाबो फासयनाङा। महात्मा गान्धीयाबो बुंदों जे आर'जआव गोबां गोहो दङ, प्रेयाराव जोबोद सक्ति दङ। दा बे प्रेयारखौ एबा आर'जखौ जों जेसेबां खालामगोन, एसेबां इसोरखौ खाथियाव मोनगोन। आरो बे जोंनि मालाबा खैफोदनि समाव एबा ओरैनो सरासनस्रा समावबो जों जेब्ला इसोरखौ गाबज्रियो, जोङो गोसोआव जोबोद साहस मोनो आरो जि खामानिखौनो आखायाव लाया मानो, बे खामानिफोरखौ जोङो गेबेङै मावफुंनो थाखाय जोङो गोहो मोनो। दा माखासे सुबुंफ्रा मालाबा मालाबा जोङो इसोरनि बाथ्राफोरखौ फोथाया, इसोरखौ फोथाया, इसोरनि बानि बोसोनफोरखौ जों मालाबा लाया, अब्ला जोंहा माखासे जेंनाफ्रा जोंहा जायो। आङो उन्दै समनिफ्रायनो इसोरखौ फोथायो। मालाबा मालाबा आगोलफ्राव खोनादोंमोन जे। मानसिखौसो गिनांगौ, इसोरखौ गिनाङा होननानै। बै समाव आङो बुङोमोन जे गोरलै बाथ्राजों बुङो आङो, न' सिङाव थानाय सिसि केमेरा, बेखौ जोङो गियो, सिसि केमेरायाव बायदिसिनाफ्रा नुयो होननानै। नाथाय न' सिंनि सिसि केमेराया जेबो नङा, अख्राङाव थानाय सिसि केमेरायासो देरसिन, जायखौनिखि इसोरा अराय सम नायहरबाय थायो जे सोर मोजां मावदों, सोर पाप मावदों, सोर गाज्रि खामानि मावदों, बेखौ अराय सम इसोरा नोजोर होबाय थायो। दा बेनिखायनो नैबे समाव बर' हारिया जोङो मोनसे गोब्राब थासारिजों फैनानै मोजां थासारि दायो मोननो हादों। जोंनि मावनांगौ खामानिया दाबो जोबाखै। हारियाव मालाबा मालाबा गोबां जेंना फैयो, बै समाव जोङो बयबो गाबथानांगोन। आरो धोरोम आफादनि माखासे रिलिजियास लिडारफ्रा हारिखौ गेबें लामाजों दैदेनलांनायाव गोबां बिबान दङ। आङो फोथायो, बिबिसिनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना माहारिनि बायदिसिना राव, थुनलाइ, हारिमु जौगानायजों लोगोसे हारिखौ खौसे खालामनानै दावगालांनायाव अराय सम मदद खालामगोन। आं बेखौ खामानि मावबाय थागोन, बेखौ मिजिंथिदों। नोंथांमोननि बे सानथामनि हाबाफारिया गासैबो बिथिंनिफ्रायनो जाफुंसार महर मोनथों। गामि ओनसोलाव रायजो जानायाव जोंहा माखासे रांखान्थियारि जेंना, गुबुन गुबुन जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जोङो गोबां नाजादों। गोदान गोदान हाबाफारिफोर लानानै जोंनि फरायसाफोरखौ डाक्टर, इन्जिनियार, IAS officer, police officer बानायनो थाखाय गोबां नाजानाय जादों। स्पर्टसनि जा, हारिमुनि जा, गासैबो बिथिङाव जोङो जोंनि जेनेरेसन्सखौ सापर्ट खालामनो थाखाय नाजानाय जादों। दा मोनसे सम लागोन, नाथाय जोंहा फोथायनाय दङ जे बयबो नाजायोब्ला जोंनि हारिया मुलुगाव बयनिख्रुइबो गेरेमसा हारि जानो हागोन, बेखौ आं फोथायो। दा बे समाव नोंथांमोन बयनोबो साबायखर बावबाय। आफादनि फारसेनिफ्राय, बिबिसिनिफ्राय बेवहाय मोनसे अडिट'रियाम लुनायनि खोथा बुंदों आरो बेवहाय 1.45 crore रां नांगौ होननानै बुंदों। दा बेखौ देग्लाय बोसोरनिफ्राय नाजानानै फैगौ बोसोरसिम गासैखौबो मावफुंनानै होनो थाखाय जों नाजागोन आरो बेखौ थाबैनो महर मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। लोगोसे जोंनि एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा बेवहाय बोसोरफ्रामबो हाबाफारि लायैलाय माखासे जिरायनायाव उसुबिदा जायो, बिथाङा माखासे सियारनि गोनांथि दङ होनदों। बेखौबो आङो जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथांजों जों गासैबो रायलायलायनानै बे सियारनि बेब'स्थाखौबो लासैनो खालामगोन। आं नोंथांमोननो बयनोबो खेबसेबाव साबायखर बावनानै, इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि मानाव गेदेर अनारेबल बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारनिसिम। बे समाव जोंजों लोगोसे।